हेलौ लोगोफोर, आं दिनै मानि थाखाय टपिक लानानै फैदों होनना बुङोब्ला दैदेन कमेडियान बिथांनि थाखाय आं टपिक लानानै फैदों। बिथांमोनहा मा जादों बिनि भिडिअखौ आङो दा होना होगोन। दानिया आं सिगाङाव सावरायग्रोनोसै। दानिया मा, दैदेन कमेडियान बिथाङा जेलावहाय 3 मास थाहैनांदोंमोन आरोना। बे समावनो मा जादों, दैदेन कमेडियाननि बिसिया दस्रा हौवाजों सोलेरनि सोमोन्दो गेलेखुमानानै दंमोन आरोना। बिथाङा दा मोनथिबाय। मानो होनना बुङोब्ला बिथाङा जेलाव थाबाय थानाय समावनो दैदेन कमेडियाननि हिन्जावा हृदय बसुमतारी होननाय हौवाजोंहाय देहानि सोमोन्दो गेलेनानै थाखुमादों। दा मोनथिबाय। बिथाङा पस्टबो होदों, दैदेन कमेडियान बिथांखौनो आं मोनथिगौ। दैदेन कमेडियाना सादा सिदा मानसि, खुनु खोथा बाथ्रा लाखुमानो रोङा। बेना नंगौखौ नंगौ थब्लं बुंनो राखा। बिथाङा दा फोरमायना होबाय। आरो फेसबुकआव गोबां लिरनायबो दङ। 45,000 रांबो लांदों ना माबा होननाय पस्ट होदों। बारा हमनो हायाखै पस्ट होनायखौ। ओमफ्राय दा दैदेन कमेडियाना जेलाव थानाय समावहाय बिसिया दुखुआवसो थानांगौ, नाथाय मानो बेफोरबायदि सोलेरनि सोमोन्दो गेलेखुमानानै थाखो? आसरित बाथ्रा आरोना बियो। फिसाया खैफोदाव गोलैदों, बिसिया मा बेफोरबायदि खामानि मावखुमादों। जाय दैदेन बिथाङा अनिलमोन, सुबर्णमोन बिथांमोननिजोंहाय ज' जेल जानानै गबोबाय आरोना। 3 मासजों गबोबाय। जेन'बा बिसोर गबोखांनानै दा बिसि फिसाय रुजु रुमु ससे समाव थादोंमोन। ओमफ्राय दा बेबायदि बाथ्राखौ मोनथिनानै बिथाङा गारनायनि खोथा बुंदों। माने गोजान जालायसिगोन बायदि होनना बुंदों। खोथाया मा बेरखांगोन बेखौहाय आं उनाव भिडिअखौ लाबोफिननोसै। गारलायमारगोन ना मागोनहाय। दानिया सिगाङाव भिडिअखौ खोनासंग्रोनानै लादो। दैदेनमोननि कल रेकर्डिंखौहाय आं होनोसै, नायदो आरोना। खोनाबाय नै फिसाला, आं नोंखौ लोगो हमगासिनो दं। अबे जायगायाव लोगो हमलाय आं थांगासिनो? नङा, नों खोनासंग्रो। ओमफ्राय आंथ' दा बुंना होजोब्बाय, आरो बुंना होखांनायनि उनाव दा रायज्लायना मा मोनबावगोन दे? जेनेबा आं नोंखौ सिगाङाव मा होनामोन? नों आंजों फैनानै मोजां आफस जाबाय होननानै। होमबा दाया सोरनिलै? बिफा सानना नायलाय नोङो। आं जेबो सानाखैमोन। खालामनोसै होननानै। नों आंजोंहाय नुजाफैयासैबा? नों दा अबहाय दं? आंथ' दा न'आवनो दं। आं स्कुलाव थांगासिनो। ओमफ्राय नों आनननि सिगाङाव बुंहरबाय थानानैलाय मा मोनो? आननालाय मा मोनथिगौ? दाया नोंसो नोंहा नै खोनाबाय। आनना जोंनि लोगोफोरजों ज' खिथादों नालाय। ओमफ्राय आंना खिथाबाय थादों। मा माखौ खिथाखो आं बेखौ मिथिया। आं दिनैसिम आंनि हिन्जावजों लागायलायदों, खालामलायदों, आंनि हिन्जावखौ बिदि खालामदों मादों, आं बेखौ दिनैसिम नोंनि हिन्जावखौ खोन्थाहरबावाखै दाबो। बुजिबाय? नोंखौ अननानैनो। खोनाबाय? ओइ फिसाला, नोङो जिखुनु नोङो फुङाव फैदो, आंबो थांगासिनो दं। खुसुआव जों मा खालामगोन ओमफ्राय जेनेबा? हा? खुसुआव मा खालामगोन जेनेबा दे? लोगो हमनानै आं नोंजों एसे देखा जानो लुबैदों। आं देखाखौलाय मानो नांबावगौ दालाय? देखाखौलाय मानो नांबावगौ? आंनि न'खरखौ आं दंस' खालामखानाय जाखाबाय, आरो मा रायज्लायनानै मा लाब दंबावो? मैया दाख्लैहाय नोङो दुर्गा फुजानि सिगां नोंखौ आङो मोजां फैसाखौ हरफिनदों होनना बुंबाय आङो नोंखौहाय। आङोथ' फुजा जोबबानो जों लोगो रायज्लायगोन होननानै बुंदों आं बेखौहाय। आरो जेनेबा दे, आंनि हिन्जावखौ नोङो अनेक बायदिसिना खोन्था नोङो खालामबाय। जेनेब्ला बेफोरबायदि थांनो गोसो गैयैखौनो बेफोरबायदि खालामबावबाय नोङो। आं बेखौ जेबो सानबावाखैमोन, मिथिबाय? फिसाला, बे खोथाखौ दा नों आंजों देरैबा नोङो आंजों लोगो रायज्लायगोन। नों गासिबो मोनथिजोबगोन। नों माबायदि खोथाखौ बेखौ आं फेस मोनथिजोबगोन। आं नोंखौ दाख्लै नुनायलाय मेरला खोथा दं होननानैहाय। नोंखौहाय सोर नुदों सोर नुवा गासिबो आंनाव फट' जोबो। नों लांनायखौ रेखायाबो नुदों, मिथिबाय? सोर रेखा? नोंखौ सिनाया? नोंखौ सिनाया? बे रुमावनो थायो बे रेखाया। दे दाहाय फन बुगोन आं। खोनाया? दाहाय फन बुदो दे। आङो नै थांगासिनो दं दा। दे।
मानो होननानै बुङोब्ला बे कल रेकर्डिंआव नोंथांमोना खोनासंनानै माबायदि मोनखो आरो बिथांनि कमेन्ट सेक्सनाव थांनानै नायबाथ' मेरला दङ बेफोरखौ आङो उनाव लाबोगोन बे भिडिअखौ आङो दा नैबे जास्ट बे भिडिअखौ होजोब्बाय लांनानै थांनानै खालामहैनायसै आरोना मानि गोसो गैयैखौ बेफोरबायदिसो खोनानाय मथेबाथ' दाथ' केस होबाय बिथांखौ केस होनानै क'क्राझाराव केस होबायनो बिथांखौ जेलाव हरनाय जाबाय बै खालामग्राखौ दा दैदेननि हिनजावजोंल' मा कन्ट्रभार्सि जायो बेखौ नेनानै थादो आंबो बे भिडिअखौ लाबोनो नाजागोन नाथाय दैदेन कमेडियान बिथाङा गाव जेलाव थानाय समाव हिनजावा बेफोरबायदि जाखोमानायखौ आसरित मोनबाय आरोना बयबो गोमबाय आंबो सानदोंसो मारै बिदि जाखोमाखो नाथाय बेफोरबायदि सानामोन आङो बिनि बिसिखौहाय आरोना बिनि बिसिखौबो मिथिखागौ नालाय जोङो नाथाय दैदेन कमेडियान बिथाङा सासे कमेडियान खालामो भिडिअबो खालामफिनबायमोन नाथाय बिथाङा दा पस्ट होदों हिनजावखौ आङो गारनाय जासिगोन होननानै बुंदों आरोना बेफोरबायदि सोलेरनि सोमोन्दै गेलेखुमानानै थानो थाखाय नायनोसै बिथांमोनहा मारै जायो बिथांमोननि भिडिअखौ आङो नोंथांमोननो शेयार खालामफिनगोन गारलायमारो ना लालायफिनो नाथाय सोलेरनि सोमोन्दै गेलेनायाथ' सैथोआनो ओंखारबाय नंगौआनो नाथाय फिसाया जेलाव थानाय समाव बेफोरबायदि हाबा मावनाया बिराद गिदिर गोरोन्थि जानानै थांबाय आरोना दिनैनि टपिकआ बेनोमोन दैदेन कमेडियान बिथांनि हिनजाव आरो दैदेननि आरो मोनसे पस्ट होदों बड'लेण्ड बुब्लियावहाय मानि होदोंमोन आरोना नाथाय भिडिअखौ प्राइभेट दोनबाय ना डिलिट खालामबाय मोनथिला नुला नाथाय मानि थाखाय प्राइभेट खालामखो बे रादाब बिलाइआ बेखौहायबो मोनथिला खिन्थु बे दैदेन कमेडियान बिथाङा जा लिरदों पस्टआवहाय बे दैदेन कमेडियान फेसबुक पेजावहाय नायबानो नुगोन आरोना ओमफ्राय दानिया आं भिडिअखौ फोजोबनोसै दानिया आङो बे दैदेन कमेडियान मोनहा मारै जालाङो बे भिडिअखौ आङो नेक्स्ट भिडिअआव लाबोनाय जासिगोन दानिया आङो भिडिअखौ फोजोबबाय